बुरजा गथ'फोर थांखायो जोंना नङा होमबा रायजो राजाफोर आंनाबो साबा बोरैबा गरम जाना बुंगारबाय आङो जोंनि बिपिएफनि जानानै इलेक्सन फोसावदिङाव जों बाहागो लाफैदों आरो गोबां जोंनि रायजो राजाया बिपिएफखौ मदद होनो थाखाय बिथांमोनहा खोथा होदों आरो जोंनि मिथिङाव बिराद लोब लोब दा जों बेखौल' लाइमोन बिपिएफनि जानानै क'क्राझार समस्तियाव गोलैनाय साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनखौ खावलायो जे जोंनि एमपिआ गोरों गोरा जानो नांगोन एबसु आरो इउपिपिएलनि केन्डिडेट जयन्त बसुमतारिया बिथाङा ना इंराजि रोंगौ ना बिथाङा हिन्दी रोंगौ आं बिथांजों एबसु मावनानै फैनाय सासे हिन्दी रोङा इंराजि रोङा मानसिया बोरैबा जुदि पार्लियामेन्टआव दिल्लीयाव जुदि एमपि जालाङोब्ला बे फंसेबो खोथा बुंनो हानाय नङा ओंखायनो बै दिल्लीनि मानसिफ्रा मिनिगोन जे क'क्राझारनि एमपिआ मा हिन्दीबो रोङा मा इंराजिबो रोङा नों भारतनि प्राइम मिनिस्टार हम मिनिस्टार आरो फाइनेन्स मिनिस्टार बिथांमोनहा इंराजि नङाबा हिन्दीसो बुजियो ओंखायनो जोङो बिटिसिनि रायजो राजा जाय जाय क'क्राझार समस्तियाव गोलैनाय साफ्रोमबो रायजो राजाया जाहाथे हिन्दी गोरों इंराजि गोरों मानगोनां खाम्फा बरगयारिखौ जाहाथे मा होनो देरहा होयो मानोना खाम्फा बरगयारिया बिराद मोजां इंराजिबो रोंगौ बिराद मोजां जोंनि ससियेल मिडिया नायग्राफोरनिसिम गाहाम हामलायनाय जासि हरग्रोदों दिनै बे सालगुरि गामियाव बिसायख'थि फोसावदिं मेलाव नुजाफैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों रायजो राजाफ्रा लैहोर लैहोर बाहागो लाफैदों आरो बेवहाय रायजोफोरजों फंनैसो बाथ्रा सावरायनो मोननानै गोजोननाय मोनबाय दा आं सासे बिपिएफनि मावथि हिसाबै दिनै भारतनि इलेक्सन कमिशनार आरो आसामनि इलेक्सन कमिशनार बिथांमोनखौ खावलायहरनो सानदों जे जों बिपिएफ दोलोनिफ्राय दाख्लैनि बिएसइउनि नेताफोर जायफोर इउपिपिएलआव बारलांबाय बे बिथांमोना थाखानि सायाव उन्दुनाय थाखा फैसा राननायनि जे सावगारिफोर ओंखारदों बे सावगारिनि हेंथायै जोङो इलेक्सन कमिशनार बा रिटार्निं अफिसारनो दिनै कमप्लेन लेटार होनाय जादोंमोन नाथाय दिनै नुनो मोन्दों इलेक्सन कमिशना जेबो बिथांमोननि सायाव एक्सन लानाय जायाखै जाहाथे फैबाय थानाय समाव जाहाथे बिथांमोननि सायाव एक्सन लायो आरो बिथांमोनखौ हमनानै जाहाथे बिहित भाबै सास्ति होयो बेनि थाखाय आं दिनै इलेक्सन कमिशनारखौ खावलायगोन नङाबा दिनैहाय बिपिएफ दोलोआ गावनो गाव आयेनखौ गावनि आखायाव लानो थाखाय बाध्य जागोन जों एसेग्राब रिकुवेस्ट खालामसेयावबो खावलायसेयावबो जुदि भारत सरकार आसाम सरकार इलेक्सन कमिशनार बिथांमोना जुदि जेबो स्टेप लायाब्ला दिनै रायजो राजाफोरनि जे बिसार बे बिसाराव हयथ' बिथांमोनहा बुलि जानांनो हागौ बेनिखायनो सम थानायावनो इलेक्सन कमिशनार रिटार्निं अफिसार बिथांमोना जाहाथे दायित्व लानानै बिथांमोनखौ हमनानै जाहाथे बिथांमोनखौ जेलाव सोयो बेनि थाखाय आं खावलायहरदों आरो रायजो राजा बिथांमोन जिखिनि बिपिएफआव दङ बेखिनि थानायानो जोंना थादो आरो भटखौ होदो 7 तारिखआव नांगोलनि सावगारियाव आरो सोरबाया फैबावनो सानोब्ला फैहोनानै बजबनानै लानानै खामानि मावनाया दरखार दङ बे दोरों नाङा साननाङा देरहाखानाया खोथा बेफोरनि अंकनि सोमोन्दैबो जोंहा दा सारा बुंलांगोन बर' समाजाव बिजामादै मोननाय बा बिजामादै मोनोब्ला आइजो माहारिया एसे दुगिसिन जायो माने बिमा माहारिया बिफा माहारिया बिजामादैनाव आलासि जायोबा एसे गेजेर गेजेर जायो नंगौना नङा रायजोफोर जायो जै बिखुनजो जानाया बिमा माहारिया बिजामादैनाव थांनो होनबा एसे बोरैबा गोरा गोरासिन जायो साहससिन आरो जों हौवा बिफा माहारिया एसे दुरबल जायो खोथाया जाहैबाय मा प्रमद बर' गभर्नमेन्टआ जेबो मावाखै जोंना शिब हाग्रामा महिलारि सारा जोंनि पार्टी बिपिएफनि मानगोनां प्रेसिडेन्टआ बुंदों जों जेबो मावनाय नुवाखै मात्र मावनायखौ नुदों कारेगावनिफ्राय क'क्राझार स्पिड ब्रेकारल' नङा होमबा दाना बिदि बुङोबा बे जोंहा बिटिआरखौनो बिसिबांबा गिदिरखा बड'लेण्ड मोनखाबाय होननानै रायजो राजाफोरखौ बानसलाबायनानै होग्रा मानसिया बुंलायबाय मा बेखौ लानानै मानो राजनिति खालामनांगौ होननानै बुंगारलायबाय जों मबाइलाव नुवाखै होनबा प्रमद बर'आ बिदि बुंलायबाय हाग्रामा महिलारि सारा बुंदों जे जोंथ' जेबो खामानि मावनाय नुवाखै मात्र मावनाय नुदों होनोब्ला कारिगावनिफ्राय क'क्राझारसिम स्पिड ब्रेकारल' बानायदों बिदि होनदों आरो बेखौनो जोंना प्रमद बर' बिथाङा बुंलायबाय मा बिटिआरनि सिबा बेखौ लाना मानो राजनिति खालामनांगौ जाखो नै रावा खोथाया नोरैसो जादों ओरैहाय खैला मैला थिंजायनि क'क्राझाराव टाउनाव बिजामादै मोनदों जाहैबाय आलासिया जाहैबाय
फैनाय समाव गारिया एसे लेट जाबाय बिजामादैनाव थांनाय एसे पलिय'बो लायोना लडा एसे जागारबाय बङाइगाव आरो क'क्राझार मा गारियाव गाखोनो मोनखो ओइदिन मिनि बास गारियाव गाखोनो मोनदों जाहैबाय पेसेन्जारा बिराद भिर जिरायनो मोनाखसै पलिय'खौ लानायाव बिजामादैनाव थांनाय बिखुनजो जानाया जोंना एसे लडा बारा जाबाय फिसाया माने अर्थात बै बिजामादैनि बिहावा उनाव थानानै बेंनानै लाबोनांबाय बिराद भिर जिरायनो मोनाखसै दाना फैयै फैयै स्पिड ब्रेकारा मोनफैनोसै ड्राइभाराबो मा फाग्ला जाखो हठात खरि बेंबाय जाहैदों बोरैबा ब्रेकखौ गाबाय दाना फिसायनि हान्थुआ बिसिनि नैबे आखब ना मा होनो बेयाव नांहैबाय आयौ परिबर्तना जाग्रोबाय जाहैदों दाना परिबर्तन बे गारि गंसे मिनि बास भिरावनो परिबर्तननि खोथाखौ रायलायबाय दाना बे परिबर्तनखौनो परिबर्तन खालामफिननांगौ बोखारना फिनखांगौहाय बेखौ नैबे एमपि इलेक्सना बिसोरखौ फेजेननानै प्रसेसआव बिटिसिआव बिपिएफनि दैदेननायाव गभर्नमेन्ट लाबोफिननानै बेखौ बोखारफिनजोबनांगौ परिबर्तनखौ आरो परिबर्तन खालामफिननांगौ होननानै बे गारियावनो रायलायबोबाय थाबाय जाहैदों बेबायदि जादों घटनाया सैखाथार दङ दा बेबायदि इन्जुराबो खोमा थायो नालाय दा आं बेखिनिखौनो बुंबाय जिखि जाया मानो रायलायब्रा जेसेबां रायलायो एसेबां जों मोजाङै मिथिखाजोबसिगौ दा साबेसे केन्डिडेट जाखो भटार्सआ बेसेबां जायो बेफोरनि सोमोन्दै जोंहा मान होनो गोनां सेन्ट्रेल इउथ कमिटि बिपिएफनि लेङाइ आफादगिरि बिथां प्रहलाद ब्रह्म सारा गुवारै जोंनि सिगाङाव बुंलांगोन आं आसा खालामदों जिखुनु गैया मानो बिपिएफआ देरहागोन बेखायनो जोंनि साइडनिफ्राय दावराव दावसि खालामनो नाङा शान्ति परिबेश लाखिनानै फैगौ 7 तारिखआव नांगोलनि सावगारियाव जाहाथे जोङो भटखौ होहोनानै देरहानायनि गावबागाव जोङो न'खर हिसाबै अनसिदार जानो हायो बे समसिम बा उननि समाव भगबाना जोंनो बोर हरथों जोङो बिदा फंबाय मोजाङै बे जायगायाव संसार जानो मोनथों गथ' गथाय जोङो मोजां खांलांनो मोनथों आं बेखिनिखौनो बुंबाय फंसे खोथाखौल' आं बुंनोसै आबसुआ दिनैनि दिनाव मा खालामो स्कुल प्रभिन्सियेलाइज्ड एलपि स्कुलफ्रा थैलांजोबनोसै बर' मिडियामना बिदि होननानै गामि गामि बर' मैखोम थानाय उत्तर ओनसोलफोराव मिटिं खालामो बिथांमोना आंना मिथिनो लुबैनाया बाथ्राया नोरैसो जि जायगायाव प्रभिन्सियेलाइज्ड एलपि स्कुला थैनो नागिरदों बैफोरबायदि जायगानि गोरों गोरा साख्रिआवला मानसिफोरजों मोजाङै रायलाय जोंनि उत्तर ओनसोलाव बा गोथौ बर' मैखोम थानाय जायगायाव जों बर' मानसि साधारन आइ आफा रायजो राजा खामानि मावनानै जाग्रा मानसिफ्रा गथ'खौ सासे सानैल' खाङा बुरजा गथ'फोर खांखायो जोंना नङा होमबा रायजो राजाफोर आंनाबो साबा बोरैबा गरम जाना बुंनांगारबाय आंबो गामि गोथौनि मानसि नालाय दा होनबा गथ' सासे खांग्रा सानै खांग्रा बैबायदि बर'नि गोरों गोरा लेखा गोरोंफोरखौसो आबसुआ संगठन हिसाबै बुजायनांगौ नोंसोरबो अबस्था मोजां गथ'फोरखौ एसे मोजाङै बुरजा खांदो लेखाफोरखौ इंलिश मिडियाम असमिया मिडियामाव दाहरसै खोनानाय मोनदों सेन्ट्रेल कमिटिनि दानि लेङाइ आफादगिरि खोरोमदाव औवारि ना सवारि बिथाङाथ' माबा असमिया मिडियाम ना इंलिश मिडियामावसो हरदों होननाय खोनाबावदों बर'आबो हिनजाव नंगौआनो बुंफ्लांगारबावबायलां मालायनि हिनजाव लानाय लायैखौ जिखि जाया माने बाथ्राया बे जेराव बुंदों जे खामानिखौ जायो बेखौ मावनांगौ